मोनसे नांगौ जानानै दङ हाइ वेस्ट कालेक्शन चयसआ एसे माबाखौ ला फ्रि साइजखौ नोंखौ फर्मेल गाननो थिनो बयबो मिथिबाय मिथिया ब्लू देखो ना ब्लू जीन्स गाननाय नुवाखै आं नोंखौ खनसेबो मिथिबाय ना नाङा ब्लू जीन्स पिम्पल जाबायहाय नै लोगोफोर जि गिदिर पिम्पल्स जाबाय मोजां नुदों इखौबो थेवबो ब्लू जीन्सबो इबो व्हाइटजों थाङो ने व्हाइटजों ओके आंनोबो जीन्स नांगौ जानानै दं खिन्थु आं दख'ना गानबोबायना खुलाय गानलाय आं हाला माने आं बेलेग दिना नायसिगोन सत्तुन देखो हा शार्ट हा नै इदि एसे लाइट ब्लू मोनसे नङा इबो नङा इ ब्लू नङा बै मोनसे ब्लूआ माथो गैयानो हा इदिखौबो गाननाय नुथ्राखै आं नोंखौ इदिखौ नाय एसे फ्रि साइज फर्मेल गस्ला गानजानो लुगैसोदों नोंखौ इदि शार्टफोरानो जों समायगोन ना समायाथाय ओमफ्राय इखौ मोजां नुदोंलै मिथु अ इदि गानजानो लुगैदों आं नोंखौ गानजानो लुगैदों समायो इदिया माने एसे गिदिर साइज आरोना ट्राइ खालामना नायग्रोनो हागोन गोलाव हास'नो हायो गोलावद्रायबा साइजखौ नायदो नोंनि साइज आरो बेखौ नङाबा एसे बेलेग बेखौ नायनायलाय एसे सोलोफोर मिथुआ ट्रायलर मदाव ट्राइ खालामगासिनो दं ओमफ्राय आं बेखौ नेगासिनो दं नायनोसै माबायदि समायना समाया दिखाबो दिखाव नोंसोरो फर्मेल ड्रेस गानहो होनबाय थायो नालाय गुमैखौ ओंखायनो नै गुमैखौ आङो दिथ' ए मोजां नुदोंथ' ओइ समायदोंलै इखौ लादो मेनलि नुदो दासो साव समायदों मोजां नुदों चल डान दिस वान आंनि फेभरेट बेयो औ लंपेन्टआबो समायदों दासो एसे बोराय लुक्स नुदों जेबो नङा आरो उनाव बोखानो हागोन गस्लाया समायदों सफ्ट ना गाननो बेखौ लाहोनोसै गुमैनो लोगोफोर नै समायदोंहाय बेखौबो मानसिया एसे सिम्पोल शार्टफोरजों समायो दा माथो मिथिबाय नाहरलाय ओरै समायदों दिनै नोंखाथावना नुदों आं ओइ फाख्रा शार्टखौ नायनाय मोनसे बिदि सिम्पोलखौसो गानग्रा खालामसै आं नोंखौ राङा नै गुफुरालाय बेसेबां गुफुराबो बेनो अ माने सिङाव गाननानै सायाव बादिसो मोनदों आं इसिबा दे बेखौ मोजां नुदों अ बेजों गुफुरजों फाइनाल खालामसै ना ओमफ्राय जिन्सआ पारफेक्ट वान अके चल आंनि थाखाय मोनसेबो फसायासै आं दख'नाखौनो लाहैनोसै मिथिबाय आंनि थाखाय आंबो लानो सानदोंमोन नाथाय आंनि थाखाय मोनसेबो फसायासै मिथिनो बे मोननै माखौ फाइनाल खालामबाय मालाय बियो ओमफ्राय आङो दख'नाखौनो नायनोसै ओमफ्राय नायनोसै अनलाइन नायनोसै आंनिखौ जिन्सनि जिन्सआ 2/4 लादोथ' ए गांथामखौ खालाम ये देखो फै फाइनालि जों दा रिलायन्सनिफ्राय ओंखारबाय ओमफ्राय ओरैबायदि शपिं खालामबाय मिथुआ मालाय ओमफ्राय शपिं खालामबाय ओरैबायदि अफार माने माबा मोनबोबाय जोङो नांगौ बुस्थुखौनो मोनखाजोब्बाय आंनि बडि स्प्रे नेल पलिश रिमुभार मा बायनोसो नागिरदोंमोन बायनांला आरो मोनखाजोब्बाय दायो जों आरो बिशाल थांगोन एसे न'नि सम्पति बायनो दङ बे ना मिथु नेल पलिशफोरा बोरैबा गगोन नामा गवा ना सिदा दोनदों हिलायलां हा बिशाल बै साइडैलाय बैथिं लाखिजागोनदां बैथिं लाखिजागोन ओइलाय बै टेक्सि दोननानै बे साइडआव एसे दोनथ'जाया बे बिशाल जों फैबाय बिशाल बेडशीट नायनि संसार जानायनि सम्पति नायनि बेडशीटआ माबा गरम गुदुं मोनदोंहाय
नाय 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 इयो कटन इदिया कटननि नैखौ मोजां मोनदोंमोन आं जोंनि रुमनि थाखाय आरोना खिन्थु नायलाय कटन नंगौना नङा डाबल बियो खिन्थु डाबल बेडशीट मेड इन इन्डिया एलाय नैफोरसो कटना आयु फट' लानो नामा न फट' लानो ना बिसालाव फैदों खिरखिनि थाखाय पर्दा कालेक्शन खालामदों नैबेखौनो लानोसै आं जि जाबो जाथोसै स्काई कालारखौनो लोगोफोर ओरैनोथ' इदिया खिन्थु बिराद खस्थ' डिजाइनसो नालाय नांगौ ना बेफोरखौ नांथ'ला आंनो सिम्पोल बेखौनो लानोसै आं नाङा मोनसे नांगौमोन जाबाय इलायथिं मोननो बावो इथिं इयावनो गालांसै नामा हा आखाइजों हमनो हाया नों हायो इमान सायाव लांगोन नामा आरो इयावनो गालांसै सोरबा लाबोलाय सोरथो लांगोनथाय देखो मोननै दोङो माथो फ्री मोनसेया फेस वाशआलाय ओइथिसो दोङो नैथिसो ओइ गैया माथो आसारबो जानो लुबैयो सम सम साहाजों भुजिया जानो गोथाव जागोनदां बेकार थाङोलै गासैबो मेरी बिस्कुट मोनसे लानोसै हो गयाबो 10 थाखा 10 थाखानि मोनो ना मेरी गोल्ड नैबे मोजां लानोसै मोनसे गैया मालाबा फैलायगोन ना मा उठैनाय दं आरो Mana? Kiman hol? 5,000 shopping ayo आंखौ बिदि लानसै नोंलाय फैदो नोंबो होमबा सानजों लानसै फै एलाय
साफायना होगोन ना साफायना मिथु साफायना हो सानैखौ फाय दे होमबा जि समाथ' क्लियार ना फाइनाली शपिं कमप्लिट जोंना विशालनिफ्राय विशालाव बिराद सिनायखि लोगो मोनो आरो मोजां मोनो बिदि सिनायखि लोगो मोनबा दायो जोंना नै संसार जानायनि बुस्थु सम्पति उदालगुरि टाउनाव ओमफ्राय बेखौ गेजेरावनो दोनसै ना बे हेंगारखौ लालाय सिङावसो हाबगोनदां बेयो सिङावसो ओमफ्राय दा जोङो आब' सासेनि दखानाव हाबलांनो नागिरदों फेन्सि दख'ना दखानावहाय बेनावहाय आब' फेन्सिनि दख'नायाव थांसै फन खालामनायाव बिजोराव ना मिथु हमफैबाय जोङो बिदि दख'नाया ना दङ ना बेयो सिमिनो फुजायाव बिदि दख'नाखौनो होनांगोन दुर्गा फुजायाव बेसे दिया दख'ना बिदि गैया नालाय बारा गाननाय जाया आं ओंखायनो सिम्पोल लागाय माने सबसे गुरै ओमफ्राय खम दामि मोजां दख'ना दंहाय नै मुगानि माबाफ्राव दे Tendar mula nang guna kencang kencangnya. Dia mau besar, udah simpel lagi. Jenis bahasa kampung ada लोगोफोराबो फेन्सि दख'नानिफ्राय नै बेखौ लाबाय आं नैबे गोदान फैदोंनो माबा मा दख'ना होनदों ग्राफ दख'ना जि फसायदों आङो ओमफ्रायनो गांसे लाबाय आं ग्राफ दख'ना गांसे लाबाय ओमफ्राय नै इदिखौ न'आव थानायाव गाननो बेखौ लाबाय ओमफ्राय नैबे गोमो ओमफ्राय ब्लाउसखौथ' माने मा भि साइज बिराद मोजां मोनदों आरो किउटथार ओंखायनो प्रिन्टेड लाबाय खेबसेनो गांबा मालाय आगैनिटानि दखान बियो दाखालि मेकआप खालामनायाव नुखादों नोंथांमोना मालाय दख'ना दखानबो दं बेयावलाय बिथिं पार्लारा ओइलाय सिङाव मोजांथार गैया आरो थिग सोलोंखायो ओमफ्राय औरौतायाव जि जाहरबाय जोंखौ लकेल दाउ माइबा माइबि एकदम जाखावना फैदों लोंनोसै ओमफ्राय बे ब्लगखौ एसेयावनो फोजोबनोसै आरो मेंबाय हाला माने गोलाव खालामनो उनाव फैफिनदो आरो फैफिनबावगोन खनसे उनाव थादो आब' बाय बाय नेक्स्ट लोगो मोनगोन आयौ जेबो नाङा आंनो गिफ्ट हरबावबाय इन्दि बिलाइ माबा इन्दिमोन ना फास्राया आब'आ इन्दिनि फास्रा गिफ्ट हरबावबाय आंनो ओमफ्राय नोंथांमोननो आं उनाव देखायगोन उननि ब्लगफोराव दा सियर फैगोन थादो आब' दे बाय लोगोफोरा आंबो ब्लगखौ एसेयावनो दोनथ'नोसै नेक्स्ट ब्लगाव नोंथांमोनजों थाबैनो लोगो मोनसै दा थांनोसै था आब' बाय उदालगुरि टाउनमोन फेन्सि दख'ना खाथियाव मा दं ओइ नै मन्दिर दं आरो मन्दिरनि अपोजिटआव लोगोफोर नोंथांमोनजों नेक्स्ट ब्लगाव थाबैनो लोगो मोनसिगोन दिनै गोगोम शपिं खालामबाय ओमफ्राय मा शपिं खालामखो बेखौ नोंथांमोननो नेक्स्ट ब्लगाव दिन्थिगोन आरो ना मिथु बाय बाय जों दा गोइं टु खैराबारि